बरपेटा रड आन्चलिक ब्रह्म मन्दिरनि आहुति सावग्रा पुर'हित फरला ब्रह्मनि देहायाव माखासे बेरामा साग्लोबदों। 3 बोसोरसो सिगां बेरामजों नाख्रेबजानाय फरला ब्रह्मआ डक्टरनि बिथोन बादियै मुलि बाहायनायाव राफोद देहाखौ मोनफिननो हादोंमोन। हरखाबै फरला ब्रह्मनि देहाया लोरबां जानायाव बरपेटानि फखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जायो। नाथाय साबसिन फाहामथायनि थाखाय डक्टरा फरला ब्रह्मखौ गुवाहाटीसिम थांनो बिथोन होयो। दुखुनांथाव बाथ्रा दि रांनि आंखालाव ब्रह्म मन्दिरनि आहुति सावग्रा फरला ब्रह्मआ जेंनायाव गोग्लैनानै दं। बे खौरांखौ मिथिनो मोननानै बरपेटा रड आन्चलिक ब्रह्म मन्दिर सामलाय आफादनि लेङाइ आफादगिरि भबेन ब्रह्म आरो फोसावदिं नेहाथारि दिलीप कुंगुर स्वर्गीयारि मोना फरला ब्रह्मखौ खौरां लाहैयो आरो बिथांनि फाहामथायनि थाखाय रायजो राजानिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों। फरला ब्रह्मखौ 8822408471 फन नम्बराव खौरां लाहरनायजों लोगोसे गाहायाव होनाय बिथांनि फिसाज्ला प्रमद ब्रह्मनि एकाउन्ट नम्बराव अनसुंथाइ हरनो हागोन होनना फोरमायो। सुगार आरो बिनिफ्राय जों गलब्लाडार अन्थाइ लोगोसे पेसाब आलौनाय जालाफोरा आरो जोंहा लोगोसे आरो आथिं आखाइ सानाय सिं सानाय बायदि बायदि रुग बियादियाव गोलैसोना दं आं। दा बेनि थाखाय आइ बाबामोननो आं एसे आखाइ फांलाव हरनो सानदों। दा जा मोनो आंहाथ' न'आव हा गैया हु गैया आंहा दिन भिक्षा पारानिखा खुनुरखम सोलिना दं। फिसालायाबो साख्रि गैया बाख्रि गैया बेबो ओरैनो काठ मिस्ट्रि एसे एला मावो मावनानै बेजोंनो सोलिना दं आरो खुनुरखम। बे जायगानि नामा 2 नं वार्ड सान्तिपुर बरपेटा रड। बेयाव थानाय माने फुङाव नित्य होयो ओमफ्राय मोनाबिलियावबो नित्य होयो सानजौफुआव प्रानायाम खालामो ओरैनो सानखौल' खुलुमो। बेबायदि 14 बोसोर जाबाय बोराय बुरि थायो जों बोराय बुरियानो थायो आरो ओमफ्राय फिसालाया फैनानै माब्लाबा सहाय खालामफैनांगौ जायो। बेमारानो बेमारनि प्रब्लेम माने मोनसे ना मोननै मोनथाम माने हार्निया बेमार आरो ओमफ्राय किडनि गलब्लाडार दङ बे मोनसे आरो ओमफ्राय फस्ट्रेट ना मा होनो पेसाब बन्द जायो आरो ओमफ्राय सुगार दं। दा खैबाथा आरो फार्स्टआव बरपेटा रडआवनो नायदोंमोन मेडिकेलाव ओमफ्राय बरपेटा फखरुद्दिन आली मेडिकेल कलेजाव फथायहरदों आरो बिथांमोना नायनानै बेनिफ्राय गुवाहाटीयाव रेफार खालामहरदों। दा गुवाहाटीयाव लांनांगौ आरो दा बेखायनो अनसुंथाइनि प्रयजन दं। बिथाङा माने गरिब बे मन्दिराव थानाय आइ भक्त'आ जि एसे होयो माने जथेस्थ' नङा गतिके अनसुंथाइनि एसे गोनांथि नालाय जों बेखायनो जोंनि बिखेखकै ब्रह्म गुनि गियानि आइ भक्त बाबामोन दं गतिके बिथांमोना बिथांनो माबा मोनसे अनसुंथाइ जुदि हरोबा बिथांनि सिकित्सालयाव मदद होनाय जागोन आरो बेखौ आं माबानिफ्राय खावलायनाय जाबाय आरो बरपेटा आन्चलिक ब्रह्म धर्मनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं गासै रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय। नायो जथेस्थ' माने सहाय जागोन आरो ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ बिथांनि फिसाला दं प्रमद बर' बिथांनि एकाउन्ट नाम्बारजों होनाय जागोन। बे एकाउन्ट नाम्बाराव हरबानो अनसुंथाइखौ मोननो हागोन। न'खरावथ' बिथाङा फिसाला सासे दं गामियाव थायो ओमफ्राय अबस्थाया मोजां नङा बायदिसिना खालामना सोलियो माने न'खराव। ओमफ्राय बे बिथाङाबो मन्दिराव थाफैनिफ्राय जों रायजोआनो बिथांनि बे जानाय थानाय एसे माबाखौ बेब'स्था खालामो आरो बिथां थाफैनाया 2009 सनावनो बिथाङा बे थाफैदों आरो बे 9 सननिफ्राय दिनैसिम रानिं दंबाय दं आरो बिथाङा बेहाय थाफैनानै मन्दिराव माने फुजा फाथल होयो दैलि फुं नित्य होबाय थायो फुंनि बेलासिनि आरो ओमफ्राय बिनि बादैबो माने राजहा जग्य जायो बेफोरबायदि खामानिफोरखौ बिथाङा सामलायबाय थायो आरो लोगोसे बरपेटा रडआव जिमान ब्रह्म भक्तफोर दं फुजा फाथल जाबाथाय बिथांखौ लाङो जग्य होयो आरो ओमफ्राय लोगोसे बरपेटानि गोबां भक्त आइ भक्तमोना
बिथांनि माबायाव फैनानै दिक्षा लाफैयो दिक्षा होदों बिथाङा सासे माने जोंनि बे ओनसोलनि सासे दिक्षादाता आरो बहुद हिस्स' दं बिथांनि सिङाव बिथाङा धर्मनि बा समाजनि बहुद गोबां बिहोमा दं बिथाङा गतिखायनो जों बिथाङा जिहेतु गेदेर मोनसे बेमाराव गोलैना दं बेनि थाखायनो आं बिखेखै आइ भक्त बाबामोनखौ मानगोनां आइ भक्त बाबामोन दं बिथांमोननिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन नामा बेखौ खावलायनाय जाबाय आरो देहा फाहामनो थाखाय डक्टर आरो सिकित्सा लानो थाखाय